Hello guys, it's your normal Musumtari on your YouTube channel NANGWBAA Films. Yang tanggan Guwahatiयाव एसे खामानि दं खामानि माने नुनो मोनगोन जों थांबाय थानाय लामायाव बुजायलांबाय थागोन स कारेन्ट गैया ओमफ्राय खामानि दंमोन एसे खामानिखौ मावबाय ओमफ्राय नियावनो आङो एडिटिं खालामो बेयावनो आंना बिसिया मोननै मनिटर डुअल मनिटर स नायनो मोनगोन नायबाय था भिडिअखौ ओमफ्राय रुम सिङाव खोमसिखाय नै लामायाव फैदों र' एसे अराया बार बारदों ओमफ्राय बोथोराबो असुमखा दोमैलुलुनो मजाखा ओमफ्राय दा ड्राइभारा फैगासिनो बेखौनो नेगासिनो ओमफ्राय हरसे अखा हादोंमोन एकदमबारे एभ्रिवेयर वाटार दैयानो दै गोजा बेनो आंना न'आ स आं दा गुवाहाटि थांगोन ओमफ्राय मोनसे बुस्थु लायनो दा देखायगोन आङो लामायाव बुंलांबाय थागोन मा मा जागोन अखायानो गारला माथो जोंना नै मोनफैबाय हा नै जोंना ड्राइभारा अखा औ I just want a bag, like an old lady. I'm backwoods smoking, I don't own papers, pass that 808. That don't shake her. Oh, bitch, you know I'm grinding like a pro skater. Baby mama bugging, I'm so quick to hit ignore. Cuckoo bitch, in my bed. I got scales all on my floor. I got money on the line, plus I'm clocking it galore. I got bitches kissing bitches, all them bitches go explore. I'm feeling way up, I stay up. Put your bitch on my Snapchat while I f my makeup. Balancing car time on after support and lock will go. Service ये lock को खोल दिया. ये lock को. फांसी यार lock ना? हाँ यार lock को खोल दिया. Service ये तो मिला लोगा. Straight होएगा. हाँ. ये तो lock से lock को कट कर दिया. Service ये तो lock को block कर दिया. हाँ. ये भी आगे top down ना हो. होएगा. Second lock में ये तो. हाँ. ये है ना? lock है था ना? Regulatory state, it will open up this one. Last set. So start open क्या करेगा? जिधर circle में गया था ना, तेरे balance में होगा ना. इसे lose करें. अब आएगा. इसे बाइक में साला. होएगा. इधर पता करेगा. गोटे गोटे इधर खुल दिया. गोटे खुल दिया तो दूसरा ये पावर से आता. हाँ. हम करेंगे. Finally, जाखांबाय दा थांगासिनो रिटार्न जागोन दा जावा रिटार्न खरत इटु गाड़ी तो इखिने इटु सालटो उठाइ लगिना लोकेशन ताइबा फ्लाइट इटा फ्लाइट जा बोले भाबलो तो एको कमा नरे थिचा एखिने स्क्रिनिंग तो फ्लाइट नेशनल लागे ने लागे So finally नै ओभार ब्रिज को मोनफैबाय फ्लाइओभार जा थाङो मामोनलै जा मा होनो इखो एयारपोर्ट এইটো কি কয় এইটো কি নাম এইটো জালুকবাৰী ভৱন না ভৱেন হাজৰিকা পাৰ্ক এই নিজে থাববাय এই যা I just want a bag, like an old lady. I'm backwoods smoking, I don't own papers, pass that 808. That don't shake her. Oh, bitch, you know I'm grinding like a pro skater. Baby mama bugging, I'm so quick to hit ignore. Cuckoo bitch, in my bed.